हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोर बरनाय थाबाय नोंथाङाबो दङ नामा जिर' बेलेन्स एकाउन्ट जुदि नोंथाङाबो जिर' बेलेन्स एकाउन्ट थामहिनबा जान धान एकाउन्ट दङ अब्ला मदि सरकारा होदों जोबोरै मोजां खौरां एकाउन्ट खुलिनायजों लोगोसे थागोन 1,30,000 रांनि इन्सुरेन्स स' नोंथाङाबो जुदि एकाउन्ट गैयाब्ला नोंथाङाबो खुलिनो हागोन बे एकाउन्ट आरो बेनि फायदाखौ नोंथाङाबो बिदिब्ला माबोरै मोनगोन माबोरै बे एकाउन्टखौ खुलिगोन बेफोर गासैखौबो नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन बेखायनो भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासिमल' नायलांबाय थादो प्रधानमन्त्री जन धन एकाउन्ट थानाय साफ्रोमबोनि थाखाय मिरु सरकारनि गेदेर फोसावनाय जन धन एकाउन्ट थानाय साफ्रोमबो सुबुंनो मिरु सरकारा होगोन 1,30,000 रां जुदि नोंथाङाबो बे आसनिनि खाबुखौ लानो लुबैयोब्ला नोंथाङाबो खुलिनानै लानो नांगोन प्रधानमन्त्री जन धन योजना माबोरै मोनगोन 1,30,000 रां प्रधानमन्त्री जन धन आसनिनि एकाउन्ट थाखानाय एबा गोदानै खुलिनाय साफ्रोम सुबुंनोनो होनाय जागोन 1,30,000 रां 1 लाखखौ मोनगोन जेब्ला बिथाङा माबाफोर जाथाय जायोब्ला इन्सुरेन्स महरै आरो 30,000 जाबाय एकाउन्ट खुलिनायनि मुङाव जेनेरेल इन्सुरेन्स बेबायदिनो जुदि बै सुबुंहा जन धननि एकाउन्ट दंखायोब्ला आरो जुदि बिथाङा माब्लाबाफोर जाब्रबथाय जायोब्ला बे 30,000 रांखौ मोननो हागोन आरो जुदि सुबुङा थैयोब्ला एबा जन धन एकाउन्ट गोनां सोरबा सुबुङा जाब्रबथायजों थैयोब्ला बे 1 लाख रांखौ मोननो हागोन बेबायदिनो गासै 1,30,000 रांखौ होनाय जागोन होननानै सोरबायदि सुबुङा बे एकाउन्टखौ खुलिनो हागौ भारतनि साफ्रोमबो सुबुङानो बे एकाउन्टखौ खुलिनो हागौ एकाउन्ट खुलिनो थाखाय 10 बोसोरनि गोजौनि साफ्रोम सुबुङानो बे एकाउन्टखौ खुलिनो हायो भारतनि जायखिजाया बेंक दालाय बेंकआव थांनानै बे एकाउन्टखौ खुलिनो हागौ नोंथांनि ओनसोलाव थानाय कास्टमार सार्भिस पइन्टआव थांनानैबो नोंथांमोना बे एकाउन्टखौ खुलिनो हागौ जमा दोननाय रांनि सायाव नोंथाङा सुद मोननो हागोन जुदि नोंथाङा बे आसनिजों एकाउन्ट खुलिदों अब्ला नोंथाङा रां दोनथारनांगौ होननाय जेबो बान्दो खाखानाय गैया बे आसनिजों खुलिनाय एकाउन्टजों 1,000 रांनि अभारड्राफ्टनि सुबिदा थायो स्टेटनिफ्राय 65 बोसोरनि साफ्रोम सुबुङानो बे खाबुखौ मोननो हागोन आरो जुदि जन धन एकाउन्टआव रुपे कार्डनि एटिएम थायोब्ला नोंथाङा 2 लाख रांनि एक्सिडेन्टेल इन्सुरेन्सबो मोननो हायो आरो बेखिनियाव मोनसे खोथा फोरमायनानै होनो सानदों जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ फेसबुकआव नायनो थाखाय जोंनि फेसबुक पेजखौ अन्नानै फल' खालामनानै लादो आरो सानफ्रोमबो बायदि आपडेटखौ गोख्रै आरो थोंजों मोननो थाखाय जोंनि आपडेट बड'लेण्ड टेलिग्राम चेनेलखौ जइन खालामनानै लादो मोन्नैनिबो लिंकआ डिसक्रिप्शनाव बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ जुदि माबाफोर गोनो गोथो थाबावबायब्ला नोंथां कमेन्ट सेक्सनाव थांनानै सोंहरनो हागोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो आरो जुदि चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो